फैसाजोंबो दानानै होनो हाया बर' हौवाफ्रा पेट्रल लुना लानानै डक्टर अन्जलि दैमारी मेडामा नमिनेशन साबमिशन खालामखांनायनि उनाव मा फोरमायदों जों बुंदों जों माने गासिबो नंखायनि सायाव थागोन फैसानि सायाव थागोन बेवहाय जोंखौ रावबो फैसाजोंबो दानानै होनो हाया नांगौब्ला जोङो सीटानो खम मोनथों मानसियानो जोंजों खम फैदों थेवब्लाबो जोङो सैथोआव थागोन थाखा फैसानि सायाव थागोन जों गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि जा बिसायख'थि बेवहाय बाहागो लादों जोंनि गोदान हानजानिफ्राय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड जों उदालगुरिनिफ्राय मोनब्रै मासियाव बिजाथि होदों हरिसिङा भैरबकुन्द धोनस्रि आरो रौता जों जोबोद मोजां मोनदों रायजो राजानि जा फोथायनाय जोंखौ जे फोथायदों आरो रायजो राजाफ्रा बेबायदि अपसन मोनसे बिकल्प मोनसे नागिरनानै दंमोन बेखौ मोननानै बिथांमोना जोंनि सायाव जा बोरसा खालामदों जों बेखौ सानफ्रोमबो मावफुंनो थाखाय बिथांमोना जि फोथायनाय दिन्थिदों बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जेब्लाबो नाजागोन इसुआथ' जोंहा आरो गोदान इसु होननानै बेबायदि गैया जिखिनि दंखायोमोन बेफोरखौनो दिनै खोमालांनायनि समाव गोमालांनायनि माने लामायाव थांगासिनो बेफोरखौ जोङो गाबथानो नांगोन जोंहा स्पेसियेलि हानि समस्या जोंहा इसेबां 60-70 बोसोर गोलाव सम खोलोब खोलोब बायदिसिना सोमावसारनाय जाबोबाय बिनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि लेन्ड राइट्स एबा हानि मोन्थायनि थाखाय दिनै खिन्थु 22 बोसोरनि उनावबो जोंनि सथं मोनसे खुंथाय थासेयावबो सथंहै जोङो जेबो हानि सायाव जोंनि गुबुन गुबुन आयदानि सायावहाय जेबो जोङो आयेनफोर बा बेबादि नितिफोर बानायनानै लानो हायासै जायनि थाखाय दिनै जों सथं खुंथाय मोननायनि 22 बोसोरनि उनावबो दिनै पेट्रल लुना लानो गोनां जादों बर' फिसाया जोंनि बर' मानसि जेरावहाय सासनाव जिरायनानै दङ बिनि सायाव बिथांनिफ्राय बिनो गोनां जादों जे जोंनो गावनि हाखौ गुबुननो होनाङा होननानै दिनै बर' आइजोफ्रा गावनि हाखौ रैखा खालामनो हासिब लाना ओंखारनो गोनां जादों दिनै बर' हौवाफ्रा पेट्रल लुना लानानै थैनो ओंखारनो गोनां जादों स' जोंनि गिबि इस्युआ जागोन जोंनि जिथु सथं खुंथाय मोनदों बे सथं खुंथायाव जोंनि बादि जाहाथे जोङो निति बा आयेन बानायना लानानै खारन जोंहाबो एसेम्ब्लि दङ आयेन आफाद दङ बेवहाय बेखौ बानायनानै लानानै जाहाथे जोङो जोंनि हानि रैखाथिनि खामानिखौ मावनो हायो खारन जोंहा हा गैयाब्ला जोंहा बिथा गैयाब्ला जोङो ना सोलोंथाइनि खोथा रायलायनो हायो ना जोङो राव हारिमु जौगाथायनि रायलायनो हायो बा साननो हायो गिबिया जाबाय जोंहा हानि मोन्थाय आरो जिखौ संबिजितनि आयेन बादिहाय जोंनो 6 शेड्युल होदोंमोन माने जथेस्थ' गोहो गोनां खिन्थु दिनै बिनि गोहोखौबो जों मिन्थिया मानि थाखाय बेखौ कार्टेल खालामबाय थानो गोनां जादों मिन्थिया ना सोरजोंबा नारसिन जादों खिन्थु बिनि गोहोफ्राबो दिनै सानफा एफा थांगासिनो आरो बेबायदि थांबाय थायोब्ला आरो गुबुनफ्रा दिनै सोगोमनानै बेयाव लाफैनाय हाबफैनायनि खोथा बुंबाय थादों बेफोरबायदि जुदि जाबाय थायोबा जों बेखौ बुजिखानांगोन जे हयथ' 5 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव आरो जोंनि गेजेराव आरो सोमावसारनायफोर जाफिननो हागौ गावनि मोन्थायनि थाखाय बेवहाय जों बेखौ जानायखौ लुबैया जों जि गोहो जोंहा दङमोन दासिम जों जि लाथ'दों बेखौ जोङो गाबथानो नांगोन आरो जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो मोनसे गोग्गो इयुन होनो नांगोन आरो रैखाथि होलांनो नांगोन जोंनि एपिबिनि गुबै टारगेटआ जाबाय इयुथफोर आरो उइमेनफोर अर्थात लाइमोन आरो आइजो बिथांमोनखौ जोङो बांसिनै गोख्रों खालामनो नागिरदों बिथांमोनानो जिहेतु दिनैनि लाइमोनानो गाबोननि जोंनि बिगोमा आरो बे लाइमोनफोरखौ सोरजियो लाइमोनफोरखौ गाइड खालामो जोंनि आइजोफ्रा बिमाफ्रा बेवहाय गाव बिमाफ्रा जेसेबां गोख्रों जायो बेसेबांनो फिसाफ्राबो गोख्रों जागोन समाजाबो गोख्रों जागोन बेखौ जों मिजिं खालामो माब्रै जानो हानो बेखौ ओरैनो बांसावनाय खोथा जाथावि बिनिख्रुइबो बांसिन जाथावि खोथा जों खोनादों बयहाबो बुंनो मोन्थाय दङ रावनि खुगाखौ जों बन्द खालामनो हाया जास्ट मोनसे माने केअस कनफिउजन सृष्टि खालामनो थाखाय माबेबा मोनसे पार्टिया गावनि आइडिअल'जि थायो जों आरो बे आइडिअल'जिखौलाय जोंलाय गुबुननि आइडिअल'जियाव बोरै खामानि मावनो पलिटिकेल पार्टि दादों मिन्स वी हेभ आवर अन आइडिअल'जि जोंहा गावनि आइडिअल'जि दं एन्ड वी स्टेन्ड अन द्याट दा बेवहाय बेफोरखौ जायफ्रा एसे साननो गोरों रावबो सानखानाय नङा जे सोरबा बि टिम सोरबा सि टिम सोरबाया सोरनिबा फैसा लानानै दाना होदों बे जानोनो हाया बेखाय एटलिस्ट जों जाया जों बुंदों जों माने गासिबो नंखायनि सायाव थागोन फैसानि सायाव थागोन बेवहाय जोंखौ रावबो फैसाजोंबो दानानै होनो हाया नांगौब्ला जोङो सीटानो खम मोनथों मानसियानो जोंजों खम फैदों थेवब्लाबो जोङो सैथोआव थागोन थाखा फैसानि सायाव थागोन